डबल खाई या बड़ी दूर foto nana baga yang kana phai ang foto nana दिल्ली में 19 विधानसभा केंद्र नि बास्तली बिसिनी नाथं हातियो कायसा सिनी पार्टी ऑफिस खुलुग रखा ते पार्टी ऑफिस खुलुगमन लोगो लोगो और सिनी हाति पानबो कायसा नाय महाकेनो गोबांमा जों दिनै बुबागारान दा गुमुंबाय प्रत्येकटा बिषयाव जों कायसा कायसा पार्टी ऑफिस खुलुग दङ सिनी सामुं बुथ लेभेलनि कमिटि खाय दङ बेबाग नचलि दङ अमाके जों बसकांगो सकांनि खालायनाय जों जतनो बाक्साके थामजाके बुबागारान जे दा गुमुंनो खालायनानै जों जतनो सायमनो आबो खालायनानै थांगा इंगे सिनी कायसा आजोगो कक सालायजांनो थायनांगो आ थायनांगोन गनो जों दिनै प्रत्येकटा बिषयावनो जों कायसा कायसा ऑफिस खुलुग दङ आमनि आबनि उनको हाकेना दिनै बास्तलिबो दिनै जेंगे जाका गोबां मानसिनि ते खुलुगने दङ सिनी बिस्राम दङ जों अलरेडी खुलुग पाइजा आमतलिबो खुलुगेखौ खुलुंनाय अलरेडी पाइजा अलमोस्ट पाइजा তোমাকে जों गोबां बिषयनाय ते बसकांनि जे बुबागारा सामने 2023 नि जे सभा जरा जों अमाकेनो लागातार प्रोग्राम खालाय थांगा